खुलुमबाय बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासिबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव बेलासिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गिबि रादाबाव दं गंसे धोरोम सिबियारि गाखोनाय गारिया फांसे फाख्रि बिफाङाव सौदावनानै सा6 सुबुङा जायगायावनो जिउ गोमादों होनना मिथिनो मोननाय जादों आरो सा6 सुबुङा जखम जादों होनना मिथिनो मोनदों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों कर्नाटकआव आरो बे जाथाया दिनै फुंनि समाव जादों होनना मिथिनो मोननाय जादों। जिउ गोमाजानाय सुबुंफोरनो गिबि मन्थ्रि बम्माइआ सासेयाव 5 लाख रां अनसुंथाइ होनो फोसावबाय होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानाव गेदेर दिपेन बर'आ डिलिमिटेसन प्रसेस आरो क'क्राझारनि ट्राइबेलनि खथाखौ रिजार्भ आरो आनरिजार्भ खालामनायनि सरकारनि पलिसिनि सायाव फोरमायनाय बादिब्ला बिथांमोनहा क'क्राझारनि ट्राइबेलफोरनि थाखाय थिखानाय लकसभानि खथाखौ माब्लाबाबो आनरिजार्भ खालामहोनाय नङा। जुदि आसाम सरकारा गमामायै आनरिजार्भ खालामनो थांखि लायोबा दुलाराय फरायसा आफादा बेखौ सहायना थानाय नङा आरो आसाम सरकारनि बेरेखायै सोमावसारगोन होनना बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानाव गेदेर दिपेन बर'आ फोरमायदों होनना मिथिनो मोननाय जादों। आरोबाव बिथां मानाव गेदेर दिपेन बर'आ फोरमायबावदों दि बिथांमोनहा बे बर' हारिनि गेदेर खैफोद डिलिमिटेसननि प्रसेसनि सायाव आरो ट्राइबेलफोरनि लकसभा खथानि रिजार्भ आरो आनरिजार्भ खालामनायनि सरकारनि पलिसिनि सायाव सावरायनो थाखाय फैगौ 2023 मायथाइनि जानुवारि दाननि 7 अक्ट'आव चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजोलगावनि कमिउनिटि हलाव बर'नि गासैबो आफादफोरजों गोथौ आरो गुवारै सावरायलायगोन होनना फोरमायदों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं सासे उन्दै हिन्जावसा लांखार जानायखौ थांनाय हरनि समाव मोनफिनबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथाव बाथ्रा दि बे उन्दै हिन्जावसाखौ थांनाय 2022 मायथाइनि 31 दिसेम्बराव सासे बिसिगोनां हौवा सुबुङा आसामनि दुलियाजान टाउ सहरनिफ्राय लांखारदोंमोन। नाथाय बे उन्दै हिन्जावसा लांखार जानायखौ थांनाय हरनि समाव बङाइगावआव पुलिसफ्रा संदाननानै मोनफिननो हाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। बे हिन्जावसा लांखारनाय जाथायजों लोब्बा थानाय सानै दायनिगिरिफोरखौ पुलिसआ हमनो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं दुखु फोरमायनाय इउनाइटेड फराम अफ Ex.NDFB चिरां जिल्लानि सोद्रोमा बिथां बिस्वजित बसुमतारी थामहिनबा बिबिरसा बिफा रुंसारि सन्जिब बसुमतारीनि फिसाज्लाया गावनि जिउखौ फोजोबना लादों। मख'नो गोनांदि बिथाङा 1 नं आमगुरि नवानपारा गामिनि थागिरि होनना मिथिनो मोनदों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा मैया फुंबिलिनि 4 रिंगायाव फासनि दौलें लागायनानै गावनि आगोमा जिउखौ फोजोबना लानो गोनां जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा अरुणाचल प्रदेशआव केस दंमोन। बे केसानो खनले वारेन्ट फैबाय थानायलाय राहा गैयै जानानै बिथाङा गावनि आगोमा जिउखौ 24 बोसोर बैसोआवनो फोजोबना लाबाय होनना मिथिनो मोनदों। मख'नो गोनांदि बिथांनि अबथिरा जिउ फोजोबना लानायखौ मिथिना इउनाइटेड फराम अफ Ex.NDFB मिरुनिफ्राय प्रेस बिबुंसारनि गेजेरजों गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। दिनैनि बेलासिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनाबो थुनानै ला जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।